Hi guys, welcome to back my YouTube channel. आं नोंथांमोननो मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय। दिनैनि ब्लगआ जाबाय नोंथांमोना नै नुनानैनो बुजिखाबाय जानांगौ। उदालगुरियाव बेनो फार्स्ट टाइम फैदों बे शपिं महला। बे शपिं महलनि मुङानो जाहैबाय फेमिलि मार्ट नाम्बार 1 फेमिलि मार्ट नाम्बार 1 इन्डिया आरोखि नाम्बार 1 इन्डिया फेमिलि मार्ट। बे माबाया दङ शपिं महला दङ जाहैबाय उदालगुरिनि टाउननिनो साहा ओनसोलाव आरोखि मेन टाउननि साहा गलमा सारियालि। बे गलमा सारियालियाव बे खनायाव दङ फेमिलि मार्ट बे शपिं महला। नोंथांमोनहा नै नुगासिनो दं जों लोगोफोरजों ज' जानानै बे फेमिलि मार्टआव दसे शपिं खालामनो फैनायसै। बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लाबाय आं। लोगोसे नैबे मागो दमासि फोरबोआ बयखौबो गोजोनै बरायनो हाथों होननानै आङो मिजिं खालामबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आरो मोजाङै मोजां न'खरनि गासैबो सोद्रोमाफ्रा आलो गोजोनै बे मागो दमासि फोरबोआव लोब्बा लाखिनानै गोजोनै फालिलांनो हाथों होननानै आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननो बे फिसा ब्लगखौ लाबोनानै दिन्थिनो आखायाव लाबाय। नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामदो। सोरबा जायफोर गोदानफोर दङ आरो आंजों जायफोर दङ बिथांमोना लाइक खालामनानै होदो आरो शेयार खालामनानै हो अननानै। आं बे ससे भिडिअखौ दिन्थिनानै जोबजासिम नायलांदो रायजो राजा नोंथांमोन। आं बेखौनो बुंनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय। गोजोन्थों।